थाला हमथाबाय थानांगौ जिन्स गानोब्ला बे लंपेन्ट हमथाबाय थानाय नुदोंबाथ' लायोदांलै एसे होननानै सानखादो आरो बेफोरो फिजिकेलाव जोंनि मोदोमाव एफेक्ट खालामनाय बेल' नङा शर्ट टार्म मेम'रि लस थाबनो बावगारनाय बेफोरबायदि खालामो आरो माबा सन्देह सोरबा आंखौ नायखोमादों दां सोरबा आंखौ माबा खालामनो नागिरदों दां बेबायदि साननाय बिसोरनियाव फैयो बिसोरनि साननायफ्रा नर्मेल जाया जायफोरा बेखौ रेगुलारलि बाहायो आरो लोगोसे लं टार्म एफेक्ट हिसाबै बिसोरनि जि आइकिउ जि फरायनो हानायनि गोसोआव लाखिनो हानायनि जि केपासिटि जिखौ आइकिउ होननानै बुङो जि मेन्टेल केपासिटि बेखौ लासैयै फोजोबलांबाय थायो जायफोरा गान्जा सोबबाय थायो बिथांमोननि स्कुल पारफरमेन्स कलेज पारफरमेन्स बहुत पुर जालाङो गैया जालाङो लासैयै स्कुल ड्रप आउट कलेज ड्रप आउट गान्जा सोबबाय थाग्रा मानसिफोरनि गेजेराव बे जागोन बिथांमोननि जि फिजिकेल कोरिलेशन बियो गैया जालाङो फिजिकेल कोरिलेशन माने मा आं सिफायनानै बुङोब्ला बुजिगोन आङो बेखौ गांसे बिजाब होननानै मोनथिदों जास्ट नुनायखाय नङा आंनि मेगना बिनि जि पिक्चार बे पिक्चारखौ आंनि ब्रेनाव हरदों आरो ब्रेनासो खोन्थादों आंनो जास्ट मेगना नुनायखाय नङा मेगना आंनि ब्रेनाव मेसेज हरदों बे गांसे बिजाब होननानै आं बबेयावबा थाङोब्ला मासे जिबौ नुबाय आंनि ब्रेन दासो बुंदों बे मासे जिबौ गिथावना मेगना नुनायखाय नङा मेगना नुबाय बे पिक्चारखौ ब्रेनाव हरबाय आरो दानाबा ब्रेना बुंनोसै आंनो मानानै बे जिबौ गिथावना मासे जिबौ आरो बे ब्रेन्डासो आंनि आथिंखौ बुंगोन खारदो होननानै अब्लासो आंनि आथिङा खारगोन बेबायदि मोनसे कोरिलेशन फिजिकेल कोरिलेशनजोंसो मानसिया सोलियो बैसोरहा मा जायो बै जायफोरा गान्जा सोबबाय थायो बे रिलेशना गैया जालाङो डिसफांसनेल जालाङो बिथांमोना गिनो रोङै जालांगोन खारनो रोङै जालांगोन बिथांमोना सिनाय रोङै जालांगोन मिथि रोङै जालांगोन बेबायदि मोनसे गाज्रि गोहोम बे गान्जानि गेजेरजों खोख्लैनो हायो आरो सेंग्राफोर माब्लाबाबो मोनथियाखैमोनब्ला खोनायाखैमोनब्ला खोन्थानानै गालांनो जायफोरा रेगुलारलि गान्जा सोबबाय थायो बिसोरनि जि स्पाम सेल बेखौ टटेलि डेमेज खालामनो हायो मा बुस्थु आं बेखौ बुंनो हौवाफोरनि मोदोमनिफ्राय जि बुस्थुआ ओंखारो आरो जि बुस्थुनि गेजेरजों सासे गथ' सोमजिहोनो हायो बे बुस्थुखौ टटेलि एफेक्ट खालामो बेखौ स्पाम होननानै बुंनाय जायो जायफोरा एसे गिदिरफोर नोंथांमोना बुजिबानो जाबाय बे बाथ्राखौ उन्दैफोरनो आं आरो बांद्राय फिसा खालामना होनो थांलिया बेखौ एफेक्ट खालामनो हायो स्पाम सेलखौ टटेलि डेमेज खालामनो हायो बिनिखायनो नों जोनोम होनाय गथ'आ गोबां गान्जा सोबग्रा रेगुलार गान्जा सोबबाय थाग्रा मानसिजों जोनोम होनाय गथ'आ नर्मेल जानाय नङा एबनर्मेल जोनोम जागोन सासे नर्मेल गथ' बायदि जोनोम जानाय नङा माबा मोनसे खुनिजों बिथांमोना जोनोम जागोन गथ'फोरा अब्ला नायलाय नोंखौल' नङा इभेन नोंनि जेनेरेशनहालागै एफेक्ट खालामहैनो हायो बेबायदि मोनसे गिथावना बुस्थु बेफोरो सिख्लाफोरा सानो माब्लाबा बुङो जायोलै आंना गान्जा सोबग्राब्लाबो होननानै जाया बिसोरबायदिजों हाबा जायोब्ला नोंनि गथ'आ मोजाङै जोनोम जानाय नङा एबनर्मेल जेब्ला नोंनि गथ'आ जोनोम जागोन नों गोबां दुखु मोनगोन गोबां थाखा फैसा खरस खालामनो गोनां जागोन दिनैबो डक्टरनाव गाबोनबो बबेयावबा मोजां जागोन जानो बियो खाय सानदोंमोनब्ला आंना गान्जा फाग्लाबाबो जायो होनना सानदोंमोनब्ला जाया मोनथिना लाखा बेबायदि गान्जा सोबफुंबाय थाग्रा बेबायदि मानसिजों जोनोम होनाय गथ'आ नर्मेल जानाय नङा होननानै